हेलो लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअआव आरोबाव नोंथांमोनखौ बरायबावनाय थाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। जोंनि गामिनि जानाय लोंनाय आरो गोदान बोसोरनि गोदान मावथि हानजाफोरखौ बरायनाय बिदाय होनाय गोजामफोरखौ बे प्रग्रामाव ओंखाम बाथिसे जानायनि बे नुथायखौ नायलांगोन। मा खालामगोन बेयाव? दालि। मानो ओंखाम संदों? मानो दालि संदों? ना जाने। लोगोफोर दिनै जोंनि मन्दिरनि बा गिर्जानि गोजाम मावथिफोरखौ एंगारनानै गोदान मावथि एपइन्टमेन्ट खालामनाय बे प्रग्रामा सोलिदों। जोंहा दिनै बे जोबोद इन्टारेस्टिं प्रग्राम। गोजाम मावथिफोरखौ बिदाय आरो गोदान मावथिफोरखौ बरायनानै लानाय बे प्रग्राम दङ दिनै। बे प्रग्रामाव दिनै लोगोसे ओंखामबो बाथिसे जानायनि थाखाय लाहार फाहार खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन। सोर मा पस्टआव सोर मा खामानियाव मोनदों बेखौ नोंथांमोना मिथिलांगोन जोंनि मन्दिरनि मावथिफोरखौ। बाय, नायलांबाय थागोन। गोजाम मावथिफोर बिसोर गासैबो गोजाम मावथि। सारा नार्जारि, माइरं थांग्रा बुहुत दैमारि आरो जुमुना दैमारि, आरज दैदेनग्रा बा प्रेयार कमान्डार होननानै जायखौ बुंनाय जायो, बे जाहैबाय लिपिका दैमारि। लाइमोन बिफान बिथांमोनाबो फैनानै जिरायफैगोन। जाय प्रेसिडेन्ट दङ बिथाङा फैगोन, आरो सेक्रेटारि बिथाङा फैगोन, लोगोसे प्रग्राम डाइरेक्टर बिथांखौ खावलायफैगोन। सुबिदा बिथांमोननि मोनथाम मोनाखै, सिगाङाव फैनानै जिरायफैगोन। बिदायनि मेथाइ जों खनगोन। गाहाय नेहाथारि मिनारसन दैमारि, राङारि
बिसोरो गोदान मावथिफोर बिथांमोनखौ गोदानै बरायनानै लाबाय देग्लाय 2024 मायथाइनिफ्राय 27 मायथाइसिमहालागै बिथांमोना मावगोन मण्डलनि खामानिखौ। जोंनि